गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै थांनाय 23 नि 4 जुनाव जोङो माने दादोंमोन दिनै फैयै बेयो 3 बोसोर आगान होबाय आरो 3 बोसोरनि जोङो दिनै धेमाजि जिल्लायाव नैथि खेबनि थाखाय जों कन्वेन्शनेल मिटिं मोनसे खुंबाय बे मिटिंआव जोङो यूबीपीएफ हिसाबै जों गोबां डेभलप नुनो मोनदों फार्स्ट फैजेननायाव जोङो बिब्दि लैहोर लैहोर मानसिफोरखौ जों माने दैदेनगिरि बिथांमोनखौ जों फैनाय नुवाखैमोन नाथाय दिनैनि जा मेल यूनाइटेड बड' पीपल फेडरेशना धेमाजि जिल्लायाव अर्गानाइज खालामनाय जा मेल बे मेलाव जों नुनो मोनदों माने मोजां दैदेनगिरिफ्रा जों बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै दिनैनि बे मेलनि एजेन्डाखौ हयथ' नोंथांमोना मिथिखागौ जोंहा बीकेडब्लिउएसि एरियायाव फैबाय थानाय माने इलेक्शन जानो थांगासिनो दङ इलेक्शन आচ্ছা बे इलेक्शनाव जोङो यूबीपीएफ हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया मानो होनबा यूनाइटेड बड' पीपल फेडरेशना मोनसे नन पलिटिकल आफाद दा नन पलिटिकल आफाद हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया बेखायनो जोंहा माने जोंनि दैदेनगिरि मेलेमजिबि आरो बर'नि मोजां दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै आरो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशननि बोसोनगिरि बिथांमोनजोंबो सावरायनानै जों मोनसे डिसिसन लाबाय जे बीकेडब्लिउएसिआ जिहेतु मोनसे स्पेशल काउन्सिल बर'फोरनि थाखायल' बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि सा सुबिदानि थाखाय बे मोननाय बे बीकेडब्लिउएसिनि जा काउन्सिलनि जा इलेक्शन बे इलेक्शनाव खालि बर' मानसिफोराल' भट होनो मोनगोन दस्रा जातिया बे माबायाव भट होनो मोना मानो होनबा बीकेडब्लिउएसिआ सेटेलाइट काउन्सिल बेखायनो जोङो बर'निनो मोनसे बीकेडब्लिउएसिनि थाखायल' जों बर'नि मोनसे पलिटिकल हान्जा जों दानो थिक थाक खालामदोंमोन बे पलिटिकल हान्जानि मुङानो जाबाय बीपीपी बर' पिपल्स पार्टी बेयो अनलि फर बीकेडब्लिउएसिनि इलेक्शननि थाखाय जों दाथारदों बे बीपीपीआ थांनाय जोङो माने 2025 नि 4 सेप्टेम्बरावनो जों बेखौ सेन्ट्रेल कमिटिखौ दाफुंबाय आरो लोगोसे जोङो 30 अक्ट'बरनिफ्राय दिनैसिम माने गुवाहाटीनिफ्राय जागायजेननानै जिल्ला कमिटिफोरखौ जों दाफुङै 30 तारिखै जोङो गुवाहाटीयाव दाबाय 31 तारिखआव जोङो सनितपुराव दाबाय 1 तारिखआव जोङो बिश्वनाथाव दाबाय 2 तारिखआव जों लखिमपुराव दाबाय आरो दिनै धेमाजि 3 तारिखआव जों धेमाजियाव दाफुंबाय जों दाय फैनानै बयनिख्रुइबो साबसिन जों माने धेमाजि जिल्लायाव साक्सेसफुल माने दैदेनगिरिफोरखौ जों मोननो हादों बिथांमोना लैहोर गोसो गुदुं मोदोम लानानै बिथांमोना जों सापर्ट होफैदों जों आफाद दानायाव हेफाजाब होदों आरो दिनैनिफ्राय जों आरो गाबोन जोंहा माने जोंनिया बे तिनसुकिया डिस्ट्रिक्ट खदियायाव जोंहा मिटिं दङ बेयावबाबो जों जिल्ला कमिटि दागोन बेनि नेक्स्टआव जोंहा 4 तारिखआव जोंहा 5 तारिखआव डिब्रुगड़आव दङ 6 तारिखआव सराइदेआव दङ 7 तारिख गलाघाटआव दङ 8 तारिख नगावआव दङ ओमफ्राय हुजायाव दङ मरिगावआव दङ बेनिफ्राय नलबारि बरपेटा बिदि थांनानै जों फोजोबहैगोन जोङो साक्सेसफुली खालामबोगासिनो दङ जेसेबां जों मोनबा दिनैसिम जिल्ला दाफुंबाय बे जिल्लायाव जों रायजोफोरनि लैहोर अनसायनायखौ जों मोनबोनो हादों जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै जोङो माहारियारि आफादफोरजों गोरोबलायनानै बर' हारिनि जा थामोनथा बे थामोनथानि जों खामानि मावलांगोन जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन दाखांनायनि उनावनो जों अल आसाम गिदिंनानै जों नुनो मोनबाय खायफा जायगायाव बर' मानसिफ्रा गावनि राव बावगारबाय कालचार बावगारबाय हारिखौ बावगारलांनो हमबाय धोरोमखौ बावगारलांबाय दा बेबायदिनो जोङो नुनो थाङो जों तिनसुकियानो जा नोङो सराइदेव डिब्रुगड़ बिथिं नोङो नगाव मरिगाव बेफोरनि बर'फ्रा सोरबा राव बावगारबाय राव रोंला दखना गाननो रोंला जोंनि कालचारखौ रोंला बाथौ सिबिया दा सराइदेव जिल्लायावनो जों नुनो मोनदों गोबां माने बर'फ्रा संकरि धर्म लानो हमबाय दा बिथांमोनखौ जों माबादिहाय जोङो बाथौ धोरोम लानानै बा बर'नि धोरोम लानानै जोंनिसिम फैफिननो हागौ बेफोरनि सायाव जोङो एवारनेस केम्प लाबाय थायो आरो इयुनाव लालांबाय थागोन आरो जोङो यूबीपीएफ दानायनिफ्रायनो जों 3-4 जिल्लायाव जोङो बर' सोलोंनो हानाय मोनसे माने स्कुल माने जोङो गायसनदों जोङो 4 स्कुल गायसनबाय गुवाहाटीयाव मोनसे सराइदेआव मोनसे मोननै गायसननाय जादोंमोन दा बेबायदिनो जोङो
जातिनि थाखाय जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन हिसाबै सानफ्रोमबो खामानि मावलांबाय थागोन आरो बयखौबो जों एवारनेस लानानै बर' जातिनि बर' जाति हिसाबै थांनानै थानांगौ बे खोथाखौ जों अरायसम बुंलांबाय थागोन आरो